So guys, नोंथांमोननि गेजेराव जदुगुब्ला मोनसे भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआ ओरैबायदि गिख्रंथाव आरोना गावनि जोनोमगिरि बिमाखौनो रुवादों दानस'ना सिथारबाय आरोना माने मानसिया एसे क्रेक गोनां होनदों आरोना मानसिया क्रेक गोनां गामिनिफोराबो होनदों क्रेक गोनां गावनि जोनोमगिरि बिमाखौनो सिथारबाय रुवादों दानस'ना आरो गावनि सिथ्लायावनो सावदों आरोना माने मानसिखौ सावनायखौ नुवासै माने आथिं थैनायखौल' नुदों होनना बुंदों आरोना गामिनिफोरा बा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो माबायदि ओरैबायदि आरोना मानसिफोर फैदों गामिनि मानसिफोर आरो पुलिसफोर फैदों बा भिडिअखौ ओरैनो नायदो आरो खोनासंदो आरोना जास्ट ओरैनो ट्रेना गैला मुलिखौनो फाग्ला एसपि सार फैदो एसपि nanti kurang dia ya kot ayo ke dulu fitting jayo aku cari potar tuh kurang pare lo mani kalbar tuh paroi ke ese thangara fitting jayo kini ono SP बोखाराखै प्लास्टिक नागिरबाय प्लास्टिकनि दुनियाखै रावबो ना बोखांजोबनांसिगोन नायबाय नोंना नायाखै नों नायबाय माबायदि जादों फट'नाया है आथिंखौल'सो नुदों मोदोमा खामजोबबाय आथा खामना दं नुवाना नुवाखै गिया दा मोनायाव गिलाबायबाय थांनाया बिफाखौ बुथारखादों ना मा होनदोंमोन नों आरो बिफाखौनो दानस'दोंमोन ओमफ्राय दा एबार बिमाखौ एबार मानसि एसे क्रेकखा नामा मेन्टेल एकदम नुदोंथ' आरो प्रेम बिमाखौसो देथारदों होनना बुंगासिनो ट्रेना गैला मुलिखौनो फाग्ला बिकि नलबारि हरलाय बोले एसे लोंस्रोखाना फैनांगौलै गाबसे एसे गियो नङा ओइ जुरिमा सोर लागायनाय आनै प्रेम बिमायासो देद' मानो रुवादा माबादों ना हा नाख्लायनो गेदेर नाख्लायदो नोंलाय माथो खालामनाय आं आरो माबादोंमोन ना माबादोंमोन नों ओंखाम संद' नों देयाखै हा खानायखौलाय मानो दिसिनाय बै समाव नालाय प्रेम बिमायालाय माजो लागायनाय रुवादोंमोनलै माबायासो माथो नोंखौसो होनबाय थादों माथो सोर मानसिफोरा नुवाखैना नुवाखै सिगाङाव माथो नोंलाय नोंसा बाबाखौ देथारखादोंमोन नोंलाय सोर देथारनायखौलाय आरो माबा फैसा मोनोना एसे एनै फैसा आंफोरा एसे एनै सोरो आंफोरा आरो एसे एनै ओमफ्राय মাছ সাওনাকে মাছ সাওনায় আমি তো পাইছো আমার গাড়িখানত উঠে রাখছো ওরজে কেরাসিন লুটে ক্রাইম সারাইছি কেরাসিন না বনজে মেডিকেল তো বিমা কই ডক্টর না গাব ओमफ्राय गाबदो नामा नों गाबाखै गाबदो नों गाबनाय हा मायबादा मावनाय ना माबा नोंसोरनाय माबाखैब्रा हा बाबाखौ পারবো आइखौलाय आइखौ আপনি আইছেন নাকি माबाखै रायाखै माबादो माइरं माबादोंमोन लाबोदोंमोन नयতো बाहेरिबो थिखांनायनि उनाव बुलुद ना थैयावनो होदो थिखांनायनि उनाव होनाय ना थैयावनो होदो हारे माबाखादो आइया माबाखादो मास मोनबा माबायावनो আপনি মই কিছু নবস্তি চকৰ आंनियावनो
가면 চকৰ পৰা আপুনি খামিয়াও ন? খাম্বালে খাম্বা 어 এই ক'ত মইঠা পাৰি খানাইखौ ডেঞ্জাৰ সিনদেছে সিনাই চকুৱে যি পালো দোকানৰ ৰ হা চকুৰ পৰা মানে नों जेलाव थाना फैसावनो सुदा जेलाव थांसिगोन नङा হাই স্কুল না নাইनोसै নবস্থিত ৰাস্তা हो दामानि अबोरै उन्दुगोन नोङो Ayayo, si Mano, no. Aduh, nu ya, unang tu terlalu semasa tu. Jadi kau rumah mana ada buat? Kau mana itu ya? Kau tahu mana? Kau mana baca ini, baca ini. Kau mana ya? Jangan malah